बायदिसो जालांबाय गोसथोनाय सिख्लायाबो हनै माइनासो खालामबाय दाजाबलाय दानख'लाय बायदिसो जालांबाय गोसथोनाय सिख्लायाबो हनै माइनासो खालामबाय सैया सैया दाना बियो खालामग्रा जालांबाय फन हरब्ला खाथियाव बिमा दं होनग्रा जालांबाय सैया सैया दाना बियो खालामग्रा जालांबाय फन हरब्ला खाथियाव बिमा दं होनग्रा जालांबाय गोदानावब्ला गोदै गोदै रायज्लायो 100% दानाबा जामलांनायखाय खेलासै 0% गोदानावब्ला गोदै गोदै रायज्लायो 100% दानाबा जामलांनायखाय खेलासै 0% सानफ्रोमबो हरगासै आंबो मेसेजखौ नोंनोल'से सिगाङावब्ला रिप्लाय हरोमोन within 1 second दाना माथो दोनलांनि मेसेजखौ नोंलाय बेसे दाना माथो दोनलांनि मेसेजखौ नोंलाय बेसे रेखायावसो दं खायो होनना माखायो गोसोखांबाय थानायखायसो नुबावखो ना माखो दैज्लां नङाब्लाबो अखा हायो फागुन नङाब्लाबो रानस्राव बार बारो नोंखौ आं सानखि हर गोसोखाङो नोंखौ आं अरायबो हास्थायबायो नोंखौ आं सानखि हर गोसोखाङो नोंखौ आं अरायबो हास्थायबायो दाजाबलाय दानख'लाय बायदिसो जालांबाय गोसथोनाय सिख्लायाबो हनै माइनासो खालामबाय दाजाबलाय दानख'लाय बायदिसो जालांबाय गोसथोनाय सिख्लायाबो हनै माइनासो खालामबाय